Komordi Sunnordi Sini mantai Sini tongtai Rangsaha Rimaya ke Kemai thangdi Take bengdi Lamao Nokha somsawi pherang ko bibo sangtai kirilia Lama himtini busu habibo lamtai korolia Ubui kothoma sui kelang kakelamni theibai Sungnordi Sini mantai Sini tongtai Rangsaha Rimaya ke Kemai thangdi Take bengdi Lamao Botang bocengle kabaya World Indigenous Day Obono riksawino Jong tini Sadornot INPT, IYFT, IWT Bo 1984 সাল 9 তারিখ আগস্ট যে রাষ্ট্রসংঘ ইউএনও যে ভারতবর্ষ পৃথিবীনি 33টা রাষ্ট্র প্রায় 4 কোটি মতো চিনি ইন্ডিজিনাস বরকনি দীর্ঘ 25 বছর রাষ্ট্রসংঘ দাবি খাই ফেমানি যে ভারতবর্ষে পৃথিবীও जोंहाय आदिम যারা ইন্ডিজিনাস বরংনি যে মানথাই সকতাই সেকজাগै दंमोनि अ मानथाय सकताय सेक्टरनो रक्षा खायनायनि बागै चिनि गोबांमा चिनि गानमुं चुमुं सामुं गोबां मानो जे अरो जे गं थांमोनि जे बिलुप्त दंमोनि आबनो कायसक पुनरुद्धार खायना बागै बनि बागै 1994 9 तारिखआव जोंनो हायुंनि बरंनि बागै जोंनो राष्ट्रसंघ गसिमुं रोजाखा अत गसिमानि साननो जों दिनै बरं रिवै सारा हायुंनि लगे लगे जों दिनै म सिकन साले फुंगा आमचायो फानो जों दिनै बरं रिलायै दिनै आमानि क बरंनो ताइबो फरिनानि दिनै तंमुं सामुं दिनै हापुं हाथाय दिनै बेबाकनो रक्षा खायनायनि बागै दिनै मानथायनो ताइबो करा खायनायनि बागै जों दिनै अर चिरि खगलायका अमायकेनो दिनै जागाय गोरों जागावनो दिनै बरक दफारक खुंथाय बारारक दिनै खुंथाय बारानो दिनै आसो बसर सिरि सिदिनि गोमा जाग्रावनो उद्धार खायना बागै जों दिनै अर बहायनो जों दिनै अर कायसा रेलि खालायजाखा बनि बागै जों दिनै जत बरनो दिनै कयनानि मुसुङो फायदे बुसखांनि सालगब ताइबो जों गोबां खायै पाल खायै दिनै अधिकारनो रक्षा खायना बागै दिनै मानथायनो रक्षा खायना बागै जों ताइबो पाल खायै जों जमा मा खालायनाय कारण जों ताबो दिनै बरनि बुमुं बयनिबो सानै बरनि बुंबाय फारजाक ताबो दिनै थाइरावनि बुमुं बेबांनो बयनिबो सारनि बुंबाय फारजाक अमहाय खायै
जों नुजाखा चिनि गोबांमा हाथाय गोबांमा हाफं बेबांनो बुइनि बुसारक दखल खायनाय दङ अबनो हयतो रक्षा खायनायनि बागै जों जतन बुसखाङो आगकमा फायनाय अबाहाय खायनाय जों दिनै भारत सरकारनाव मा कयनाय भारत सरकार नों चिनि मानथायनो दाक्ति रिनि जोंनो सकमना नाय दंमानि अर हयतो जोंनो रक्षा खायदि कारण जों 184 जना राजा सावैनाय शत शत बছর म त्रिपुरा हाव त्रिपुर जातिरक चिनि बरक दफा अर्थात त्रिपुरा सारक थाङै दंमानि म थाङै दंमानि जागानो जोंनो बुइनि बुसानि यागनि हयतो रक्षा मा खायनाय अर लक्ष लक्ष विदेशीरक हातानि फायनाय रक दाबक बरक संख्या गोबाङै दंखा अर हयतो बरनो एनआरसिनि माध्यमे अर बरनो तिख्लाय मारिनाय तुम्हा सुप्रीम कोर्ट तुम्हा केन्द्र सरकार अ जागाओ सिटिजेनशिप एमेन्डमेन्ट चालु खालायमांलाक अबनो जों बातिल माखायनाय होनै जों दिनै न'आव सालनि हयते जों दिनार' चिरि खगै जों गर दाबि खालायो दिनै मानि साल मानि कगनि साल बिसेसके दिनै लेंगुवेज इन्टारनेशनल इन्डिजिनास डेनि थीम नंखा चिनि लेंगुवेज न चिनि भाषा न चिनि कक न जों हायुं गोनांगै बिरनानि बागै हायुंनि जोंहाय खुंथाय बारा रक हायनो चिनि कक थाइनोबो पृथ्वीआव चिनि कक बरक मानि कक न ताइबो फर खायनो बागै जों दिनै जों चिरि खगै दंलायो